हादरनि राजथावनि दिल्लीआव मोनसे खास्रिबिस्रि सुबुं बुथारनाय जाथाय आरो बे जाथाया सुबुं माहारिनि गेजेराव सुबुंथिखौ लाजिफोनांनाय मोनसे खास्रिबिस्रि जाथाय। बे जाथायनि गुबै बाथ्रा सिगाङाव लोगो बिनि उनाव मोजां मोननायनि फाखनाव दोननानै हिन्जावसानि देहाखौ दानस'दोंमोन 35 खेब थुख्रा-थुख्रि। बे खास्रिबिस्रि जाथाया नुजाथिदों दिल्लीनि मेहरौलीआव। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला 3 बोसोर सिगां बिसोर सानै हौवा हिन्जावसाया सिगाङाव बाम्बल डेटिं एपनि गेजेरजों लोगो मोनलायजेनदोंमोन। बेनि उनाव बिसोर सानैया मोजां मोनलायनानै मोनसे समाव गंसे खथायावनो थानायनि थांखि लायो। नाथाय बिसोरनि नखरा हेंथा होनायजों बिसोर सानैनि गेजेराव दावराव-दावसिया सोमजियो। जाहोनाव हिन्जावसाया जुलि खालामनो खावलायबाय थानाय समावनो हरखाब दुथां आफताबआ जिउ फोजोबो। मख'नो गोनांदि लाभ जिहाद केसआव लिभ इन पार्टनार श्राद्धाखौ दुथां आफताबआ खास्रिबिस्रि दानफ्लेनायनि दायाव दासान्दि जोबथेसालिनि आलासि जानानै दं। हादरनि राजथावनि दिल्लीआव मोनसे खास्रिबिस्रि सुबुं बुथारनाय जाथाय आरो बे जाथाया सुबुं माहारिनि गेजेराव सुबुंथिखौ लाजिफोनांनाय मोनसे खास्रिबिस्रि जाथाय। बे जाथायनि गुबै बाथ्रा सिगाङाव लोगो बिनि उनाव मोजां मोननायनि फाखनाव दोननानै हिन्जावसानि देहाखौ दानस'दोंमोन 35 खेब थुख्रा-थुख्रि। बे खास्रिबिस्रि जाथाया नुजाथिदों दिल्लीनि मेहरौलीआव। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला 3 बोसोर सिगां बिसोर सानै हौवा हिन्जावसाया सिगाङाव बाम्बल डेटिं एपनि गेजेरजों लोगो मोनलायजेनदोंमोन। बेनि उनाव बिसोर सानैया मोजां मोनलायनानै मोनसे समाव गंसे खथायावनो थानायनि थांखि लायो। नाथाय बिसोरनि नखरा हेंथा होनायजों बिसोर सानैनि गेजेराव दावराव-दावसिया सोमजियो। जाहोनाव हिन्जावसाया जुलि खालामनो खावलायबाय थानाय समावनो हरखाब दुथां आफताबआ जिउ फोजोबो। मख'नो गोनांदि लाभ जिहाद केसआव लिभ इन पार्टनार श्राद्धाखौ दुथां आफताबआ खास्रिबिस्रि दानफ्लेनायनि दायाव दासान्दि जोबथेसालिनि आलासि जानानै दं।